Collective farmers organisation for agro इक'नमिनि जानानै मोननैसो खोथाखौ बुंनो होननानै आवगायदों मिडियानि गेजेराव जे बर'फोरनि जे राजनितियाव दिनै मोनसे गोदान मोनसे बिथिं फैदों। बे बिथिङानो जादों जे जोंनि माखासे मानसिफोरा, बर' मानसिफोरा दिनै बिजेपियाव जइन जानायनि माखासे धुमधाम सोलिगासिनो दङ। दा बे बाथ्राखौ लानानै जुदि नायोबा बर'फोरनि राजनितियाव थांनाय समफोराव बिटिसिनिफ्राय लानानै बर'फोरनि राजनितिखौ जोङो मोनसे बेलेग नोजोरजों नायबोदों जे बर'फ्रा रावबो बै समनिसिम दिनैसिमहालागै रावबो बिब्दि अर्गेनाइजेसनखौ सालायबोबाय थानाय बा जोंनि जाथिनि इसुफोरखौ खामानि मावबाय थानाय मानसिफोरा थोंजोङै राष्ट्रिय दलफोराव हाबनाय बिदि नोजोर नुफेरबोआखै। खिन्थु दिनैनि समावहाय जोङो नुनो मोनबाय जे इउबिपिअनि माखासे दैदेनगिरिफोर आरो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा दिनै बिजेपिआव जइन जानायनि मोनसे धुमधाम सोलिदों आरो बियो दिनै स्टार्ट जाबाय। दा बेखौ जुदि नायोबा जोङो बर'नि राजनितिकआव मोनसे गोसोम अध्याय बा गोसोम दिन होननानै जों बुंनो हायो। मानोना जोंनि जाथिखौ बे ओनसोलखौ जुदि जोङो मोजाङै उन्नति खालामनो नांगोनबा, जोंनि साननाय हनायनि गेजेरजों बेखौ मावफुंनो नांगोनबा, बे ओनसोलनि बाथ्राखौ जुदि मोजाङै मावफुंनो नांगोनबा सरकारि सिस्टेमाव बेखौ आनसलिकताबादनि गेजेरजोंसो हागोन। जोङो आनसलिकताबादनि सिन्था सरसाजोंसो जोंनि सिन्थाखौ बेवहाय प्लेस खालामनो हागोन। खिन्थु राष्ट्रिय सिन्थाया जाबाय दिल्लीनिफ्राय जानाय सिन्था, मिडिल इण्डियानिफ्राय जानाय जे सिन्था, बे मिडिल इण्डिया आरो दिल्लीनिफ्राय जानाय जे सिन्थायासो जोंनियाव इनपुट हिसाबै फैगोन। दा बेखौ जोङो बिट खालामनो थांनाया, जोंनि मानसिफोरा बेवहाय हाबनानै थांनाया जों बिथांमोननि शरनागत जानाय आरो बेखौ जोंनि जायगायाव लाबोनायसो जागोन, जोंनिखौ जों लांनो हानाय नङा। फोरानोखि दिनैनि समावहाय बिजेपिआव हाबनो होननानै थांदों बा हाबहैदों बर' लिडारफोर, बर' दैदेनगिरिफोर, बिथांमोनखौ आं सासे बर' मानसि हिसाबै मोनसे आपिल आरो collective farmers organisation for agro इक'नमिनिफ्राय मोनसे आपिल खालामदों, जाहाथे बिथांमोननि खामानि मावनाया, राष्ट्रिय दलाव थानानै बिथांमोननि खामानि मावनाया जोंनि जाथिनि, जोंनि हारिनि बिन्दोसेबो जाहाथे खहा जानाय खामानिखौ जाया आरो जोंनि हारिनि जि एसपिरेसन, जोंनि जि लुबैनाय जे बेसेबांबां सम गोबाव सम आन्दलन खालामबोनानै जि मोनसे उद्देश्यजों जोंहा आवगायबोबाय थादों, बे आवगायबोनायाव जाहाथे बिथांमोना अरिहना होनानैसो खामानि मावलांगोन, आं बेखौ बिथांमोननिसिम खावलायनाय थाबाय। आरो बिथांमोनखौ आं खावलायबावनो लुबैदों, जुदि हायोबा जे राष्ट्रिय दलाव जइन जायालासेनो जोंनि आनसलिकताबादखौ स्ट्रें खालामनो थाखाय नोंथांमोना गुबुन मोनसे आनसलिकता जि दोलो हान्जा, बे हान्जाफोराव जइन जानानै खामानि मावलांनायखौ आं लुबैदों। आं खावलायगोन बिथांमोना जाहाथे बिदि खालामालासिनो बिपिएफखौ गाज्रि मोनोबा एनादार जों अपसन लानानै खामानि मावनांगोन। अपसना राष्ट्रिय दल नङालासिनो जों गुबुन मोनसे जोंनि हारिनिनो बा जोंनि ओनसोलनिनो मोनसे आनसलिकताबादखौ लानानै खामानि मावोबा साबसिन जागोन होननानै आं सानो। आं बे मोनसे माबायाव लांनो नागिरदों, खिन्थु बेयो सम्भबबो नङा। दा बेखौ खालामनो थाङोब्ला जोङो जाथि हिसाबै बेयाव सार्भाइभ जागोन ना जाया? जोंनि उद्देश्यआ जादों जों जाथि हिसाबै सार्भाइभ जानाय, बर' हिसाबै जों सार्भाइभ जानाय आरो जोंनि लेंगुवेज, जोंनि हारिमु, जोंनि गासै बिथिंखौ जोङो बिश्वनि दरबाराव लांनायनि बाथ्राखौ जों सानदों। खिन्थु राजनितिक भाबै बेखौ जुदि जों लांनो हायाबा, राजनितिका जोंनि आनसलिकताबादा स्ट्रं जायाबा बेखौ जोङो भारतबर्षनि गेजेराव इस्टाब्लिस खालामनायाबो सहस नङा। दिनैनि समाव आन्दलन खालामनायनि गेजेरजों राजनितिक भाबै एसे मजबुत जानायनि गेजेरजोंसो जोङो नैबे मोनसे पर्यायाव जों मोनफैनो हादों आरो जों ज' थाबोबाय थानायनि थाखायसो जोङो बेखिनि मोनसे अबस्थासिम फैनो हादों होननानै जों बुंनो हायो। दा दिनैनि समाव जोङो जोंनियाव मोनसे राष्ट्रिय पलिटिक्सआ कलाप्स खालामनो जोङो जायगा मोनबाय। जोंनि गेजेरनिफ्रायनो मोनसे ग्रुप अफ पिपुला जायफोरानोखि बर' जाथिखौ नेतृत्व होबोबाय थादोंमोन, बै मानसिफ्रानो राष्ट्रिय दलाव थांनाय लोगो लोगो जोंनि गेजेराव सामाजिक डिफारेन्सबो मोनसे फैनायनि लामायाव फैबाय। दा आं सासे बर' सुबुं हिसाबै मोनसे बेखौ खावलायनो लुबैदों मोनसे, आरो जातीय संगठनफोरजों गोबाव सम थाबोनाय हिसाबै बे नोजोरखौ आं होनो लुबैदों जे राष्ट्रिय दलाव थांनानै बै मानसिफोरा जोंनि एजेन्डाखौ, जों जे मोनसे गेरेमसा हारि दानो नागिरदों बा जोंनि राव हारिमुखौ जौगासार मोनसे महराव लांनो नागिरदों, बे जौगासार महराव लांनो थाखाय बिथांमोना जोंनि एजेन्डाखौ राष्ट्रिय मर्जानि माबायाव लांनो हागोन ना हाया, बे मोनसे जोंनि बिराद गोदोर कुइसन। मानोना बेयाव स्कपबो थाखानाय नङा। मानोना बिजेपिया दिनै मोनसे नितिजों खारदों जे एक भारत। बेखौ जोङो खालामनो हानाय मोनसे अबस्था थाहैगौमोन। दा खोथाया जाहैबाय मा, बियो मानो जाखो, मानो थाखाय जाखो होननानै जों बिजिरनो थाङोबा जों नुगोन थांनाय आगष्ट दानाव जे मोनसे सेसननि गेजेरजों जे BTR एकर्डनि दफा बायदियै बर' कछारि वेलफेयार काउन्सिल बेखौ दाफुंनायनि बाथ्रा दंमोन आरो बियो आगष्ट दानावहाय बियो एसेमब्लियाव पास जानायनि बाथ्रामोन। खिन्थु बेखौ मा खालामनाय जाबाय, जोंनिनो बर'फोरनिनो हानजानि आसाम सरकाराव थाफानाय जे BPF हानजानि मिनिस्टारफोर जायहा नडेल अफिसार हिसाबै खामानि मावनांगौमोन बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा बेखौ बेवहाय पुट आप खालामालासिनो गुबुन गुबुन काउन्सिलफोरखौ बेवहाय पास खालामनाय जाबाय, जायनि थाखाय बै मानसिफोरा खुद्रिदों। आरो बेयावहाय जिरायनाय समावहाय जे बिथांमोननिनो दैदेनगिरि बिस्वजित दैमारिया बुंनाय मथेब्ला जे बेयावहाय बर' कछारि अट'नमास काउन्सिलखौ वेलफेयार काउन्सिलखौ मानो थाखाय लाबोनाय जायाखै बे बाथ्राखौ सोंनायाव चन्दन ब्रह्मआ थोंजोङै बुंदों जाहैबाय बेखौ बे खामानिखौ बेवहाय लाबोनो थाखाय हाग्रामा महिलारियानो बादा होदों, बे बाथ्राखौ बिथाङा स्पस्त बुंदों होननानै बिथाङा फोसावदों। दा बिब्दिब्ला जों नुगोन जे हाग्रामा महिलारिनि भुल स्टेपनि थाखायनो, मोनसे रं स्टेपनि थाखायनो जोंनि बर' मानसिफोरा राष्ट्रिय दलाव जइन जादों होननानै जों बुंनो हायो। दा जोङो जोंनि आनसलिकताबादखौ दैदेननो थाखाय आं बेखौबो बुंनो लुबैदों जे हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जिखिनि खामानिखौ मावनो हायाखै बा मावनायनि थाखाय उसुबिदा जानानै बिथांमोना गुबुन दोलोआव थांदों, बै राष्ट्रिय दलफोराव हाबहैदों, खिन्थु आनसलिकताबादखौ फोथांना लाखिनो थाखाय बिथांमोननि सिन्थाखौ मोनसे मोजां लामाजों लांनो थाखाय बेयावबो माखासे आनसलिकताबादनि राजनिति हान्जाफोर दङ, बर'फोरनि गेजेरावबो दङ, बेयावबो थांनानै बिथांमोना खामानि मावनो हानायनि मोनसे स्कप लानो हायोमोन थोंजोङै बेवहाय थाङालासिनो। ओंखायनो बेखौ जोङो मोनसे बर'फोरनि राजनितिनि मोनसे गोसोम अध्याय बा ब्लेक चेप्टार होननानै जों बुंनो हायो।